खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ हाग्रामा महिलारिया एसटिनि दाबिफोर आरो बिटिसि सेक्रेटारियेटनि सायाव गाग्लोबनायनि सायाव सिरि थानायनि थाखाय एबसु आरो इउपिपिएलखौ सोंखारियो। जोबथेसालियाव थांनो थियारि एबसुनि आफादगिरिया बिटिसि एलएखौ बुफायनाय खामानियाव इउनियननि लोब्बा थानायनि दाबिखौ जुजिदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि मोनद' हारिफोरखौ एसटिनि मान होनायनि सायाव पेनेलनि रिपर्टआ रावखौबो दुखु मोननाय नङा। आसाम दिबस सानाव नाजिरायाव स्वर्गदेव सावलुं सुकाफानि मुसुखाखौ बेखेवनाय जादों। गोदान मुं सेवा तीर्थजों मोनसे गोदान जायगायाव गाहाय मन्थ्रिनि मावख'आ। आलफा आइनि सानै केडारआ म्यानमारनि बादानिफ्राय खारलाङो, पुलिसनि सिगाङाव गावखौ गथायदों। आसाम पुलिसआ 2.16 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामो, गोख्रै अपारेशनाव साथाम हमनो हायो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ हाग्रामा महिलारिया एसटिनि दाबिफोर आरो बिटिसि सेक्रेटारियेटनि सायाव गाग्लोबनायनि सायाव सिरि थानायनि थाखाय एबसु आरो इउपिपिएलखौ सोंखारियो। बाक्सायाव जानाय सुबुं अनसाय मेलाव महिलारिया बेरेखा हान्जाखौ सोंखारिदों। बर्मानि आइटि पार्कआव खुंजानाय एनडिएफबि सोद्रोमाफोरनि थाखाय जानाय सुबुं अनसाय मेलाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि गाहाय आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया फरायसा आरो राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा गोनांथार ओनसोलारि आयदानि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि सिरि थानायनि सायाव सोंथि सोङो। महिलारिया बेखौबो सोंथि खालामो दि बावैसो बिटिसि सेक्रेटारियेटनि सायाव गाग्लोबनायनि थाखाय सोर दायनिगिरि आरो एबसुआ जेबो मोजां राहा लायाजासे बिपिएफखौ हेंथा होदों होनना अजद होयो। बिपिएफनि थाथायखौ फिन खेबसे बुंफिननानै बिथाङा बुङो दि क'च राजबंशी आरो आदिबासी हारिफोरा गावसोरनि हारिमु आरो सिनायथिखौ रैखा खालामनो थाखाय अनुसूचित जनजातिनि थामोनथाय मोननांगौ। बिथाङा क'च राजबंशी हारिखौ बोखावनो नाजानायखौ हेंथा होदों आरो गासै हारिखौनो मोनसे हानजा महरै एसटि थामान होननांगौ होनना दाबि खालामदों। ट्राइबेल थामोनथानि जेंनाया बड'लेण्ड ओनसोलाव गोख्रों राजखान्थियारि आरो समाजारि दान्थे-बिदान्थे जागासिनो दं। नैथि खौराङाव दङ जोबथेसालियाव थांनो थियारि एबसुनि आफादगिरिया बिटिसि एलएखौ बुफायनाय खामानियाव इउनियननि लोब्बा थानायनि दाबिखौ जुजिदों। अल बड' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ 2 दिसेम्बरखालि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि अजद होनायखौ गोख्रोङै नेवसियो, जाय बिथाङा 29 दिसेम्बरखालि बिटिसि एलए मावख'आव बुफाय-बुसि खालामनायजों एबसुखौ सोमोन्दो लाखिदों। क'क्राझारनि बड'फा हाउसआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बर'आ बुङो दि बे दाबिफोरा सैथो, खाफाल गाज्रि आरो खहा गोनां। बिथाङा बुङो दि एबसुआ अरायबो गोजोन आरो सुबुंदारारि लामाजों आगान होबोदों आरो माब्लाबाबो हिंसाखौ हेफाजाब होनाय नङा। बेनि सिगां महिलारिया बे जाथायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि माखासे ट्राइबेल फरायसाफोरा लोब्बा दं होननानै दाबि खालामदों आरो एबसुआ बे खामानियाव बाहागो लादों होननानैबो फोरमायदों। बेखौ नेवसिनानै बर'आ बुङो दि एबसुआ माब्लाबाबो रावखौबो गाग्लोबाखै। बिथाङा बुंबावो दि जुदि आफादनि हेंथायै माबाफोर फोरमान होयो अब्ला बिथाङा बिबान एंगारनो आरो जेलाव थांनोबो साखाफारा। महिलारि बादि गागि ट्राइबेल दैदेनगिरिया मोनसे सेन्सिटिभ समाव बेफोरबायदि बिबुंथि होनायनि सायाव बर'आ दुखु फोरमायदों। बिथाङा साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ खौसेथि थानो आरो समाजाव गावस्रालायनाय सोमजिनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायो। थामथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि मोनद' हारिफोरखौ एसटिनि मान होनायनि सायाव पेनेलनि रिपर्टआ रावखौबो दुखु मोननाय नङा।
आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया 2 डिसेम्बर खालि बुंदों दि मोनद' हारिनि थाखाय शेड्युल ट्राइब एसटिनि गनायथि होनाय मन्त्रि हान्जा जिअएमनि रिपर्टआ समाजनि जायखिजाया थाखोखौ दुखु होनाय नङा। मोनद' हारिफोरा जाबाय आहम, चुटिया, मरान, मटक, कच राजबंशी आरो साहा ट्राइब एबा आदिबासी। शर्मा बिथाङा बुङो दि सावरायगिरिफोरा रिपर्टखौ मोजाङै फरायाखै। बिथाङा बुंबावो दि बे मोनद' हान्जाफोरखौ दाजाबदेरनायनि उनावबो थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि मोनथायफोरा जेबो गोहोम गोग्लैयालासे थाथों होनना बिथाङा बुङो। बिथाङा बावैसो ट्राइबेल हान्जानि सोद्रोमाफोरनि हेंथा होनायनिबो फिनजाथाय होयो। बिथाङा बुङो दि रिपर्टखौ मावख'आरि महरै दिन्थिफुंनायनि सिगां दिन्थिफुंनायफोरा गोरोन्थि बुजिलायनायनि सायाव बिथा खालामजानाय। रिपर्टनि बादियैब्ला सरकारा थाखानाय खथाखौ गोहोम खोख्लैयाजासे गोदान हारिफोरखौ जायगा होनो थाखाय एसटि प्लेन, एसटि भेलि आरो एसटि हिल्सखौ मोनथाम थाखोनि थाखो राननायनि थांखि लादों। नाथाय जोबथा गनायथिनि थाखाय संसदनि संबिजिरारि सोदांनायनि गोनांथि जागोन। ब्रैथि खौराङाव दङ आसाम दिबस सानाव नाजिरायाव स्वर्गदेव सावलुं सुकाफानि मुसुखाखौ बेखेवनाय जादों। आसाम सान समाव नाजिरा सारियालियाव आहम साम्रायजोनि गायसनगिरि स्वर्गदेव सावलुं सुकाफानि मोनसे गिदिर मुर्तिखौ बेखेवनाय जादों। आसाम दै सम्पद बिफाननि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा टाइ आहम जौगाखां गौथुम आरो एटिएएसइउजों खुंजानाय मोनसे गाबगोनां फोरबोआव बे मुसुखाखौ बेखेवो। बे हाबाफारिनि जागायनाया बानफि फुजा आरो मोनसे हारिमुआरि हानजा सुरनायजों जादों। 200नि बांसिन टाइ आरिमुगिरिफोरा दोरोङारि आइसिं लाअ आरो असमिया मेथाइफोरखौ दिन्थिफुंदों। बे हाबाफारियाव मन्त्रि, एमएलए आरो जायगानि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। टाइ आहम काउन्सिलआ रुंसारि सुबुं महरगिरि दमसाओ राजीव सदियानि नखरनो 5 लाख रांबो होयो। 800 बोसोर सिगां हारिफोरखौ खौसे खालामनाय गेदेमा आहम राजानो सुबुंफोरा गोसो गोरबोजों मान बावदों। बाथि खौराङाव दङ गोदान मुं सेबा तीर्थजों मोनसे गोदान जायगायाव गाहाय मन्थ्रिनि मावख'आ। गोदान पिएमअ कमप्लेक्सनि मुंखौ सोलायनानै सेबा तीर्थ। गाहाय मन्थ्रि मावख'नि गोदान गाहाय मावख'खौ दा सेबा तीर्थ बुंनाय जागोन। सोरखारि मावख'गिरिफोरा 2 डिसेम्बराव फोसावदों। बे कमप्लेक्सआ सेन्ट्रेल भिस्टा रिडेभेलपमेन्ट प्रजेक्टनि बाहागो, जायखौ सिगाङाव एक्जिकिउटिभ एनक्लेभ महरै मिथिनाय जायोमोन। मुं सोलायनाया गोहोनिफ्राय सुबुं सिबिथायसिम गोसो जानानै सोलायनायखौ दिन्थियो, जेराव सोरखारनि बिफावआ मोनसे बिबान आरो सुबुंफोरनि सिबिनायनि सायाव बोलो होयो। बे गोदान केम्पासआव केबिनेट सेक्रेटारियेट आरो नेशनेल सिकिउरिटि काउन्सिल सेक्रेटारियेट बायदि गोनां फसंथानफोरखौबो जायगा होगोन, जाय भारतनि मिरु सरकारनि थाखाय मोनसे जारिमिनारि खुंथायारि आगान जागोन। 6थि खौराङाव दङ आलफा आइनि सानै केडारआ म्यानमारनि बादानिफ्राय खारलाङो, पुलिसनि सिगाङाव गावखौ गथायदों। होबथाजानाय आलफा आइनि सानै सोद्रोमा, जायखौ बन आसाम आरो अस्तित्व आसाम महरै सिनायथि होनाय जादों, म्यानमारनि मोनसे उदखारि बादानिफ्राय खारखोमानानै पुलिसनि सिगाङाव गावखौ गथायबाय। मावख'आरिफोरनि बादिब्ला अस्तित्व आसामआ म्यानमाराव थानाय आलफा आइनि 779 केम्पनि केम्प कामान्डारमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला सानै उदखारिया 27 नबेम्बर खालि बादानिफ्राय खारलांदोंमोन आरो गावखौ गथायनो थाखाय ओनसोलाव हाबदोंमोन। पुलिसआ बुङो दि बे गावसोरखौ गथायनाया आलफा आइनि अपारेशनाव मोनसे गोख्रों आघात लाबोदों आरो बेयो हान्जानि सामलायनायखौ लोरबां खालामनायनि मोनसे गोनांथार आगान। मावख'गिरिफोरा दायो सानैखौबो गावनि आवथायाव लांदों आरो बिग्रायारि खामानिफोरनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै सोंनाय-फिननाय लोगोसे नेमखान्थि गोनां आदबफोरखौ जागायदों। 7थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ 2.16 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामो, गोख्रै अपारेशनाव 3 हमनो हायो। आसाम पुलिसआ श्रीभूमि जिल्लायाव 2.16 कौटि रांनि ड्राग्स लानानै 3 सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। बे जब्द खालामनायाव 27.94 लाख रां बेसेननि 139.47 ग्राम हेर'इन आरो 1.88 कौटि रांनि 376.62 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो।
बे अपारेशनखौ श्रीभूमि पुलिसआ मोननै गुबुन गुबुन खामानियाव खालामदोंमोन आरो बिबानगिरिफोरा बेखौ स्विफ्ट ब्लकबास्टार होनना फोरमायदों। गाहाय बिथाङा फेग्रा मुवा फालांगिनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि थाखाय पुलिसखौ बाख्नायनानै ससियेल मिडियायाव गुवारै फोरमायहरो। बिथाङा बुङो दि फेग्रा मुवा फालांगिखौ सहायनाय जानाय नङा आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन। हमजानाय सुबुंफोरनि हेंथायै आयेननि राहा लानाया जागायबाय होनना पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायो। बे जब्द खालामनाया ओनसोलाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय हादोरसा सोरखारनि सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।